हेलो गाइस गिबियावनो आंनि बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै बिदिब्ला क्लास 11 नि मेथामेटिक्सनि एक्सारसाइज 1.1 नि मावफुंथायफोरखौ जों खालामनानै होनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो आंनि चेनेलखौबो जुदि नोंथांमोना बेवहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन, जाहाथे फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना गोरलैयैनो नायनो हायो। बिदिब्ला जोंहा 1.1 आव जोंहा सेट्सनि सोमोन्दै एक्सारसाइज 1.1 आव जों सेट्सनि सोमोन्दै बिनि सिगां जों सेट्सखौ बुजिना लाग्रोनांगोन। व्हाट इज ए सेट? स' बिदिब्ला जों बुजिना लानि व्हाट इज ए सेट। सेटआ माखौ बुङो? बिदिब्ला सेटआ माखौ बुङो जों नाय। सेट माने माखौ बुंनाय जायो? ए सेट इज ए वेल डिफाइन्ड कालेक्शन अफ अबजेक्ट्स। मोनसे सेटआ माखौ बुंनाय जायो? मोनसे कालेक्शन अफ अबजेक्ट्सफोरनि कालेक्शनफोरखौनो जों मा होनना बुंनाय जायो? सेट्स होनना बुंनाय जायो। नाथाय मा जानांगोन? वेल डिफाइन्ड जानांगोन। वेल डिफाइन्ड डेट मिन्स वेल डिफाइन्ड जानांगोन। बिनि ओंथिया बेनो जोंहा कालेक्शना जोंहा मा जानांगोन? मोजां जानांगोन। कालेक्शनाव जोंहा मोनसे कमन प्रपार्टि नुनांगोन। जेसेबां कालेक्शन खालामजानाय मुवा दङ, जेसेबां कालेक्शन खालामजानाय जोंहा अबजेक्ट्स दङ, बे अबजेक्ट्सफ्रा जोंहा मोनसे कमन प्रपार्टि थानांगोन, एखे प्रपार्टि थानांगोन। फर एग्जाम्पल जों माखासे एग्जाम्पल नायनि बेखौ बुजिनो थाखाय। गिबियावनो दङ द रिभार्स अफ इन्डिया। भारतनि दैमा होनना बुंदों। भारतनि दैमाया मोनसे भारतनि दैमाफोरनि मोनसे कालेक्शन अफ अबजेक्ट्स। भारतनि दैमाया मोनसे कालेक्शन अफ अबजेक्ट्स। बेनिखायनो बेयो मोनसे सेट। बेयो मानो मोनसे कालेक्शन अफ वेल डिफाइन्ड? मानो होनोब्ला नाय, द रिभार्स अफ इन्डिया होननाय लोगो लोगो जोंहा जोंनि गोसोआव मा जाखांबोयो? गंगा, जमुना, नङा होमबा? ब्रह्मपुत्र गोलैगोन, धनस्री गोलैगोन। जोंनि जायगायाव जेसेबां दैमा दं, भारत हादराव जेसेबां दैमा दं, बे दैमाफोरनि जोंहा मा कालेक्शन। बेवहाय मा अनलि भारतनि खोथा बुंदों। बे अनलि भारतनि खोथा बुंदों। बेवहाय जापाननि खोथा बुङाखै बा आमेरिकानि खोथा बुङाखै। बेनिखायनो बेवहाय नील दैमा बा गुबुन हादरनि दैमाफ्रा गोलैनाय नङा। अनलि भारत हादरनि दैमा। बे अनलि भारत हादरनि दैमायाव जेसेबां दैमा नोंथांमोना नुनो मोनगोन, बियो मोनसे मा कालेक्शन, वेल डिफाइन्ड कालेक्शन। बेनिखायनो बियो मोनसे सेट। बेबायदिनो जों नायबाव दा भावेल्स इन द इंलिश एल्फाबेट। बेबो मोनसे सेट। दा भावेल्स इन द इंलिश एल्फाबेटआबो मोनसे मानो सेट? मानो होनबा नोंथांमोना मिथिगौ भावेल्सआ मा? ए, इ, आइ, अ, इउ। बेयो मोनसे वेल डिफाइन्ड। भावेल्स होननाय लोगो लोगो जोंहा ए, इ, आइ, अ, इउ खौल' बुजायो। जों गुबुन बि, सि, डि बावहाय बिनि खोथा फैला, आरो बावहाय मानि खोथा फैला? एफ, जि बेफोरनि खोथा फैला। बेनिखायनो बेयो मोनसे वेल डिफाइन्ड। भावेल्स होननाय लोगो लोगो बे मोनसे वेल डिफाइन्ड बा वेल डिफाइन्ड जानांगोन जोंहा कालेक्शना। थिग बेबायदिनो स्टुडेन्ट्स अफ ए स्कुल, बेबो मोनसे सेट जोंहा। मानो मोनसे सेट? मोनसे स्कुलाव जोंहा जेसेबां फरायसा थायो, बे स्कुलनि फरायसाफोरनि कालेक्शना जोंहा वेल डिफाइन्ड, माने थि। बेवहाय गुबुन स्कुलनि फरायसाफोर हाबाखै, अनलि बै मोनसे स्कुलनि फरायसायाल' हाबनानै दङ। बेनिखायनो बे मोनसे वेल डिफाइन्ड। बेबायदिनो क्रिकेट टीम, मोनसे क्रिकेट टीमनि हान्जा। मोनसे क्रिकेट टीमनि हान्जायाबो मोनसे वेल डिफाइन्ड कालेक्शन। मोनसे क्रिकेट टीम होननाय लोगो लोगो जोंहा बेवहाय अनलि मोनसे टीमनि मानसि थागोन, बेवहाय गुबुन मानसि थानाय नङा। बेबायदि। बेनिखायनो मोनसे सेट जानोब्ला जोंहा मा जानांगोन? वेल डिफाइन्ड जानांगोन, थि जानांगोन, अर्थात कमन प्रपार्टि थानांगोन। जेरैहाय जोंहा बेवहाय द भावेल्स इन द इंलिश एल्फाबेटआ मोनसे सेट जानो हादों। बेवहाय मानो बिसोरो सेट जानो हादों? बिनि मेन जाहोना बेनो ए, इ, आइ, अ, इउआ जोंहा मोनसे कमन प्रपार्टि दङ। आरो बे कमन प्रपार्टियानो जाबाय मा? भावेल। बे रिभार्स अफ इन्डिया होननाय लोगो लोगो बेवहाय मोनसे कमन प्रपार्टि दं। बेनो जाबाय मा? अनलि द रिभार्स अफ इन्डिया। इन्डियानिल' दैमा, गुबुननि नङा। बेफोरबायदि मोनफा मोनफा वेल डिफाइन्ड कालेक्शनखौनो जों मा होनना बुंनाय जायो? सेट होननानै बुंनाय जायो। दानिया जोङो नायबाव, जोंहा सेटखौ दिन्थिनो थाखाय मोननै मेथड दङ। मोनसेया जाबाय रस्टार मेथड आरो मोनसेया जाबाय सेट बिल्डार फर्म होनना बुङोबा सेट बिल्डार मेथड होननानै बुंनाय जायो। स' व्हाट इज रस्टार मेथड? लेट्स सी। रस्टार मेथड माने माखौ होनना बुंनाय जायो? रस्टार मेथडआ जोंहा मोनसे सेटआव जोंहा मा कालेक्शन जानानै जोंहा मोनसे सेट जादों। बै कालेक्शन्स खालामनानै मोननाय अबजेक्ट्सफोरखौ जोङो मा होननानै बुङो? गिबियावनो मा होननानै बुङो? एलिमेन्ट्स होनना बुङो। एलिमेन्ट्स होनना बुङो। होमबा नाय, मोनसे सेटआवहाय जेसेबां एलिमेन्ट्स दङ, अर्थात मोनसे सेटआ जेसेबां मुवा बेसादफोरजों बा अबजेक्ट्सफोरजों कालेक्शन जानानै सोमजिनाय, बै सोमजिजानाय जा कालेक्शन्स अफ अबजेक्ट्स, बे मुवाफोरखौ जोङो मा दं बेखौ जुदि लिरनानै दिन्थियोब्ला जों बेखौनो मा होनना बुङो? रस्टार मेथड होनना बुंनाय जायो। फर एग्जाम्पल बेवहाय नाय, ए, इ, आइ, अ, इउ।
ए इ आइ अ इउ बावहाय ए इ आइ अ इउ मोनफ्रोमबो जोंहा मोनफा मोनफा भावेल बावहाय ए इ आइ अ इउ खौ जोङो मोनसे लिरनानै कमा होनानै जोङो ब्रेकेटनि सिङाव लिरनानै दोनदों बेबायदि लिरनानै फोरमायनाय सेटखौ जों जुदि बेबायदि फोरमायोब्ला जों बेखौ मा होनना बुङो रस्टार मेथड होनना बुंनाय जायो जों बेबायदिनो बेखौल' नङा जों गोबां माबाखौबो जोङो बेबायदि रस्टार मेथडआव खिन्थानो हागोन अर्थात बेनो रस्टार मेथडआ बेनो मोनसे सेटआव मोनसे सेटआ मा मुवाजों कालेक्सन जानानै सोमजिनाय बै कालेक्सन जानाय मुवाफोरखौ लिरनानै दिन्थिथारनानै कमा होनानै मोनफा मोनफा लिरनानै दिन्थिथारनानै ब्रेकेटनि आन्दाराव लिरनानै लानायखौनो जों मा होनना बुंनाय जायो मोनसे रस्टार मेथड आरो गोसोआव लाखि मोनसे सेटखौ जोङो केपिटेल एल्फाबेटजों इउज खालामनाय जायो केपिटेल भि बेबायदिनो जोंहा गोबां जोङो रस्टार मेथडआव गोबां लिरनो हायो जेरै नेचारेल नाम्बारखौबो जों एनजोंबो दिन्थिनो हायो नेचारेल नाम्बारा मानिफ्राय जायोमोन जों 1 2 3 4 बिदिनो थांबाय थागोन ना होमबा नोंथांमोना बहायनाय 1 2 3 4आ मोनसे माखौ फोरमायदों 1 2 3 4 बेफोर अनजिमाफ्रा नेचारेल नाम्बारखौ फोरमायदों साप'ज बे अनजिमाखौ आं 10 सिम लाबाय 1 2 3 4 अप टु 10 सिम बे मोनसे मा अनजिमा नेचारेल नाम्बार मिथिंगा अनजिमा बा मिथिंगा अनजिमाया मोनसे मा मिथिंगा अनजिमा 1 2 3 4 अप टु 10 सिम बेयो मोनसे मा वेल डिफाइन्ड कालेक्सन अबजेक्ट्स बा बेबायदि जों जुदि मोनसे सेट्सखौ जों जुदि बेबायदि फोरमायोब्ला जों बेखौ मा होनना बुङो रस्टार मेथड दानिया सेट बिल्डार फर्मखौ नों नायनि स' सेट बिल्डार फर्मा माबायदि सेट बिल्डार फर्मा बेखौनो होनना बुंनाय जायो मोनसे सेटखौ जोङो मोनसे सेटनि एलिमेन्ट्सआ माखौ बुङोमोन जोंहा मोनसे सेटआव मा कालेक्सन्स दङ बेखौ जों एलिमेन्ट्स होनना बुंनाय जायो जेरैहाय बहायनाय बेफोरखौ जों मा होनना बुंनाय जायो एलिमेन्ट्स होनना बुंनाय जायो गोसोआव लाखिग्रो बेखौ बुजिनानै लाग्रो मोनसे सेटआव जोंहा मा कालेक्सन्स थायो जों बेखौ एलिमेन्ट्स होनना बुंनाय जायो थिग बिदिनो बहाय जोंहा ए इ आइ अ इउ आबो एलिमेन्ट्स आदसा नाय होमबा मोनसे सेट्सआव जोंहा मा एलिमेन्ट्स थायो जों बे एलिमेन्ट्सफोरखौ लिरालासिनो जुदि जोङो बिनि कमन प्रपार्टिखौ कमन मोनसे क्वालिटिखौ जोङो फोरमायोब्ला जों बेखौ सेट बिल्डार फर्म बा सेट बिल्डार मेथड होननानै बुंनाय जायो जेरैहाय जोङो नैबे ए इ आइ अ इउ खौ जों नैबेबायदि महरैबो फोरमायनो हायो v इक्वेल टु एक्स such that x is a vowel in English alphabet भावेल होननाया जोंहा मा कमन प्रपार्टि ए इ आइ अ इउ नि कमन प्रपार्टिया मा भावेल बिसोरो भावेल सोरनि भावेल इन इंलिश एल्फाबेटनि भावेल जुदि मोनसे सेटखौ जों बेबायदि लिरोब्ला v इक्वेल टु जों मा लिरगोन गिबियावनो x such that x बावहाय जों x such that x ल' लिरनांगौ बे नङा जों गुबुनबो लिरनो हागोन y such that y नाथाय स्मल जानांगोन x such that x is a vowel in English alphabet अब्ला जों बेखौ मा होनना बुङो सेट बिल्डार फर्म होननानै बुंनाय जायो सेट बिल्डार फर्माव जोङो एलिमेन्ट्सफोरखौ लिरनानै दिन्थिया नों एलिमेन्ट्सफोरखौ लिरालासिनो बिसोरनि कमन प्रपार्टिखौ जोङो लिरनानै दिन्थियो फर एग्जाम्पल बावहायनाय 1 2 3 4 10 जों बेखौ बे जाबाय जोंहा रस्टार मेथड बेखौ जों सेट बिल्डार फर्माव जों बोरै दिन्थिगोन x such that x is a नेचारेल नाम्बार मिथिंगा अनजिमा नंना नङा नेचारेल नाम्बार लेस देन 11 नि खम होमबा बेवहाय नोंथांमोना नुबाय बे 1 2 3 4 10 आ मा मोनसे मिथिंगा अनजिमा आरो बियो सोरनि माबायदि मिथिंगा अनजिमा बिनि कमन प्रपार्टिया मा 1 आबो 2 आबो 3 आबो 4 आबो 10 आबो नेचारेल नाम्बार नाथाय मा सोरनिख्रुइ खमसिन 11 निख्रुइ खमसिन बिसोरो मा अनजिमा मिथिंगा अनजिमा बिसोरनो बिनि कमन प्रपार्टि जों बेबायदि कमन प्रपार्टिखौ लिरनानै दिन्थियोब्ला जों बेखौ मा होनना बुङो रस्टार मेथड होननानै बुंनाय जायो एग्जाम्पल लाबावनि जोङो साप'ज जोङो रिभार्स अफ इन्डियाखौ जों आर लाबाय रिभार्स अफ इन्डिया जों लानि गंगा ब्रह्मपुत्र गंगा ब्रह्मपुत्र बेबायदिनो धोनस्रि साप'ज जों बेबायदि लिरबाय होमबा बे मा जागोन जोंहा मोनसे रस्टार मेथडआव फोरमायनाय मोनसे सेट बियो गंगा ब्रह्मपुत्र बेफोरो धोनस्रि जोंहा ब्रह्मपुत्र बेफोर गासैबो जोंहा इन्डियानि रिभार्स आसामनि दैमा बा आसामनिबो दैमा आरो भारतनिबो दैमा होनना बुंनो हागोन बेवहाय भारतनिबो दं जिहेतु आसामनि बाहेरनिबो दं जिहेतु होमबा जों बेखौ जों मा बुंनो हागोन कमन प्रपार्टिया मा गंगा ब्रह्मपुत्र आरो धोनस्रिनि कमन प्रपार्टिया जाबाय बेनो बिसोरो मोनफा मोनफा इन्डियानि दैमा होमबा बेखौ जोङो सेट बिल्डार फर्माव फोरमायगोन आर इक्वेल टु एक्स साच दैट एक्स इज ए रिभार अफ इन्डिया नैबे
जों बेबायदि फोरमायनो हायो। बिदिब्ला जोङो मोनसे सेटखौ जों मोननै महराव फोरमायनो हायो। मोनसेया जाबाय रस्टार मेथड आरो मोनसेया जाबाय सेट बिल्डार फर्म। जों बेखौ बुजिना लाबाय। आरो मोनसे खोथा गोसोआव लाखिनांगोन, मोनसे सेटनि एलिमेन्ट्सखौ जोङो मोनसे सेटआव जोंहा मा मा कालेक्शन्स दं बेखौ जों मा होनना बुङो? एलिमेन्ट्स होनना बुङो। आरो बै एलिमेन्ट्सखौ जोङो मा खालामो? मोनसे सिनजों दिन्थिनाय जायो। साप'ज 1आ सोरनि एलिमेन्ट्स? nनि एलिमेन्ट्स, 2आ सोरनि एलिमेन्ट्स? nनि एलिमेन्ट, 3आ सोरनि एलिमेन्ट? nनि एलिमेन्ट। बेखौ जों मा खालामनाय जायो? नैबे सिम्बलजों लिरनाय जायो। 1 belongs to n, 2 belongs to n, 3 belongs to n। बेबायदिनो थांबाय थागोन। होमबा बिनि मिनिङा मा होननाय जादों? 1आ nनि एलिमेन्ट, 2आ nनि एलिमेन्ट, 3आ nनि एलिमेन्ट। गुबुन रावाव जों मा बुंनो हागोन? 1आ nआव दङ, 2आ nआव दङ, 3आ nआव दङ। आरो बेखौ जों बोरै फरायगोन? 1 belongs to n, 2 belongs to n, 3 belongs to n। बेबायदिनो नैबावहाय जों मा लिरनो हायो? a belongs to v, बेबायदिनो I belongs to v। होमबा मोनसे सेटआव थानाय बिनि एलिमेन्ट्सफोरखौ जोङो नैबेबायदियै दिन्थिनोबो हायो। अर्थात बेबायदियै जोङो फोरमायनोबो हायो। जुदि a जुदि v नि एलिमेन्ट बा जों a belongs to v लिरनो हागोन। दानिया नैबाव नाय नोंसोरो, बावहाय a, e, I, o, u दं। बावहाय मा गैया? p गैया। होमबा नों p belongs to v लिरनो हानाय नङा, बा k belongs to v लिरनो हानाय नङा। मानो? kआ vआव गैया, pआ vआव गैया। बै बेलायाव जों बेखौ दानफ्रुनानै लिरनाय जायो। बावहाय मायाबो गैया, 1बो गैया। होमबा जों मा लिरनो हागोन? 1 does not belong to v। बेबायदिनो nआव जोंहा मा गैया? e, I, o, u गैया। ओंखायनो जों 1 does not belong to n होननानै लिरगोन। बेखौ जों मा होननानै फरायो? 1 does not belong to n। होमबा मोनसे सेटआव थानाय एलिमेन्टखौ जोङो बेबायदि belongs to आरो गैयैखौ जोङो does not belongs to बेजों फोरमायनो हायो। स' बिदिब्ला जों दानिया जों एक्सारसाइजआव थांनि। एक्सारसाइज 1.1 आव मा होनना बुंदों? जों नायनि गिबियावनो which of the following are sets? बबे सेट्स होनना बुंदों? justify your answer। नोंनि एन्सारखौ जास्टिफाइ खालामनांगौ। बबे सेट? जुदि सेटब्ला बा सेट नङाब्ला जोङो एन्सारखौ जास्टिफाइ खालामनांगौ। सेट नंगौ ना नङा जों एन्सारखौ जास्टिफाइ खालामनांगौ। बावनाय। स' गिबियावनो दङ जोंहा द कालेक्शन अफ अल द मान्थ्स अफ ए इयार बिगिनिं विथ द लेटार जे। द कालेक्शन अफ अल द मान्थ्स अफ ए इयार, मोनसे बोसोरनि जोंहा गासै मान्थ्स, मोनसे बोसोराव जोंहा बेसेबां मान्थ्स थायो? 12 मान्थ्स थायो। बे 12 मान्थ्सफोरनि कालेक्शन होनना बुंदों। 12 मान्थ्सनि जोंहा 12 मान्थ्स थायो। बै मोनसे बोसोराव जोंहा 12 मान्थ्स थायो। बै 12 मान्थ्सनि कालेक्शन, जाय कालेक्शनाव जों मा होनो? विथ द लेटार जे लेटारजों जागायजेननाय जोंहा मोनसे बोसोराव 12 मान्थ्स थायो। बिनि मादाव जे लेटारजों जागायजेननाय मान्थ्सफोरनि कालेक्शन होननानै बुंदों। थारमाने माखौ होनना बुंदों? जानुवारि, जुन एन्ड जुलाइ। बे खोथाखौ बुंनाय जादों। जे लेटारजों जागायजेननाय जोंहा मोनसे इयारनि 12 मान्थ्सनि गेजेराव माखासे कालेक्शन जाय माने जे लेटारजों जागायजेनो। होमबा माखौ होनदों? जानुवारि, जुन एन्ड जुलाइ। बेखौ होनना बुंनाय जादों। होमबा नोंथांमोना बेवहाय नाय, बियो मोनसे वेल डिफाइन्ड कालेक्शन। मानो होनोब्ला बेवहाय जोङो जानुवारि, जुन, जुलाइ बे मोनथाम मान्थ्सखौल'सो बुंनाय जादों। बेनिखायनो बेयो मोनसे वेल डिफाइन्ड। होमबा बियो मोनसे मा? सेट। स' जों बेखौ मा होनना बुंनाय जायो? बेखौ मा बुंनो हायो जोङो? इट इज ए सेट because it is a well defined as there are because it is a well defined and there are the elements which are January, June and July. So next number, the collection of 10 most talented writers of India. The collection of 10 most talented writers of India. India ni 10 জন साजि एकदम टेलेन्टेड राइटार्सनो। आच्छा, बेवहाय मोनसे खोथा गोसोआव लाखि, जोङो टेलेन्ट्सखौ मा खालामनो हाया? टेलेन्ट होननाय बुस्थुआ जोंहा वेल डिफाइन्ड नङा। जों मानि सायाव सुदों? टेलेन्ट्स। इन्डियानि मस्ट टेलेन्टेड राइटार्स होनना बुंदों। टेलेन्टेड राइटार्स, इन्डियानि 10 जन टेलेन्टेड राइटार्स। सोरखौ बुंनो हायो जोङो? टेलेन्टआ जोंहा समानै थाबाय थाया। सोरबा मोनसे बोसोराव जोंहा टेलेन्टआ मोनसे समाव जोंहा बिनि टेलेन्टआ, सासे राइटारनि टेलेन्टआ खममोन, नाथाय मोनसे समाव बिनि टेलेन्टआ साबसिन जाहैनो हागौ। स' टेलेन्टेड होननाय जोंहा जा क्वालिटि, बे क्वालिटि जोंहा वेल डिफाइन्ड नङा, माने थि नङा। जोंहा कालेक्शन अफ 10 most talented writers of India होननाया ओंखायनो मा नङा? मोनसे सेट जानो हाया। जोंहा टेलेन्ट होननाय बुस्थुखौ जोङो मेजार खालामनो हाया। अर्थात बियो वेल डिफाइन्ड नङा। नेक्स्टआव थांनि, a team of 11
a team of 11 best cricket batsmen of the world a team of होनना बुंदों मोनसे टीम थारमाने best cricket batsman of the worldनि 11 जन साबसिन क्रिकेट गेलेग्रा जाय माने बेट्समेन बेखौ होनना बुंनाय जादों 9 सोरबा सासेनि मानसिनि थाखाय सासे क्रिकेट बेट्समेना बेस्ट जानो हागौ सोरनिबा थाखाय बेस्ट बेट्समेन जायाबो जानो हागौ फर एग्जाम्पल विराट कोहलीया सोरनिबा थाखाय बेस्ट क्रिकेट बेट्समेनबो जानो हागौ सोरनिबा थाखाय बेस्ट क्रिकेट बेट्समेन नङाबो जानो हागौ बा आंनि थाखाय महेन्द्र सिंह धोनीया बेस्ट क्रिकेट बेट्समेनबो जानो हागौ बा क्रिस गेलआ बेस्ट क्रिकेट बेट्समेन जानो हागौ नाथाय सोरनिबा थाखाय नङाबो जानो हागौ ओंखायनो बेवहाय मा 11 बेस्ट क्रिकेट बेट्समेन अफ द वर्ल्ड होननाय बाथ्राया जोंहा मा नङा थि नङा मानो थि नङा जोंहा सोरनिबा थाखाय बेस्ट जानो हागौ सोरनिबा थाखाय बेस्ट जायाबो जानो हागौ बेनिखायनो बियो वेल डिफाइन्ड नङा बिदिब्ला बियो मोनसे मा नङा सेट नङा But next question number 4 the collection of all boys in your class नोंसोरनि क्लासावहाय नोंनि क्लासाव जेसेबां बयसफोर दङ maybe 50 maybe 60 maybe 20 whatever जेसेबां बयस दङ बे बयसनि कालेक्शननो होमबा मा obviously नोंनि क्लासाव जेसेबां बयस दङ जों बेखौ मा खालामनो हायो लिरनो हायो साननो हायो जों बुंनो हायो खिन्थानो हायो गुबुन क्लासनि खोथाखौ बुङाखै बेवहाय नोंनि क्लासनिल' only in your class नों मा क्लासाव दङ जुदि नों क्लास 9 आव दंबा क्लास 9 आव नोंहा नोंनि क्लास 9 आव जेसेबां बयस दङ नोंनि क्लास 12 आव जेसेबां बयस दङ गर्ल्स एन्ड बयस थायो बिनि मादाव जेसेबाङा बयस बे खोथाखौ बुंनाय जादों होमबा बेयो मा वेल डिफाइन्ड जों बेखौ बुंनो हायो बयस होननाय लोगो लोगो कालेक्शन अफ योर क्लास बै होननानै जोङो बुंनो हायो बेनिखायनो बेयो मोनसे सेट जागोन मानो होनबा बियो वेल डिफाइन्ड Now see next question the collection of all natural numbers less than 100 नि खमसिन नेचुरेल नाम्बार्सनि कालेक्शन होमबा जोंहा नेचुरेल नाम्बारा मानिफ्राय स्टार्ट जायो 1 निफ्राय स्टार्ट जायो 1 2 3 4 5 6 जेसेबां थांबाय थागोन जोंहा बे मा जालांगोन नेचुरेल नाम्बार होमबा 100 नि खमसिन नेचुरेल नाम्बारा मासिम जागोन 1 निफ्राय स्टार्ट जानानै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 मासिम जागोन 99 सिम जागोन बिदिब्ला बियो मोनसे मा वेल डिफाइन्ड 1 to 99 सिम बे खोथाखौ बुंनाय जादों बियो वेल डिफाइन्ड कालेक्शन बावहाय जोङो वेल डिफाइन्ड कालेक्शन नङा होननानै बुंनो हानाय नङा मानो होनबा जों बावहाय वेल डिफाइन्ड कालेक्शन हिसाबै जों मा लिरनो हायो 1 लिरनो हायो 2 लिरनो हायो 3 लिरनो हायो अप टू 99 सिम लिरनो हायो बियो वेल डिफाइन्ड ओंखायनो बिदिब्ला बियो मोनसे मा जागोन सेट जागोन मोनसे बियो सेट जागोन बा नेक्स्ट नाम्बाराव थांनि जों ए कालेक्शन अफ नभेल्स रिटेन बाय द राइटार मुन्सि प्रेम सान राइटारजों लिरजानाय नभेल्सफोरनि कालेक्शन मुन्सि प्रेम सानआ मा नभेल्स लिरदोंमोन बिनि कालेक्शन्सखौ होननानै बुंनाय जादों होमबा जों बयबो मिथिगौ सासे राइटार्सआ लिरनाय नभेल्सआ जोंहा एकदम स्पेसिफिक जायो सासे राइटार्सआ लिरनाय नभेल्सआ सासे राइटार्सआ मा नभेल्स लिरदों जों बेखौ कालेक्शन खालामनो हायो फर एग्जाम्पल साप'ज जोङो कमल कुमार ब्रह्मनि खोथाखौ लानि कमल कुमार ब्रह्मआ मा लेखा लिरदोंमोन मा बिजाब लिरदोंमोन बिनि सायाव जों बेखौ जों मा खालामनो हायो कालेक्शन खालामनो हायो बिदिब्ला बियो मोनसे मा स्पेसिफिक वेल डिफाइन्ड बेनिखायनो बियो मोनसे मा सेट जागोन इजिलि बियो मोनसे सेट द कालेक्शन अफ अल इभेन इन्टिजार्स जेसेबां इभेन इन्टिजार्स दङ बिनि कालेक्शन्स होनना बुंनाय जादों द कालेक्शन अफ अल इभेन इन्टिजार्स जेसेबां इन्टिजार्सफोरनि जोंहा कालेक्शन्स दङ जोंहा इभेन इन्टिजार्सआ माखौ होनना बुंनाय जायो जों नायनि इभेन इन्टिजार्स होनना बुङोब्ला जों माखौ बुजियो इभेन इन्टिजार्स होनना बुङोब्ला जों मा बुंजायो 2 4 बेबायदिनो -2आबो जागोन -4आबो जागोन मानो होनबा इन्टिजार्सआ जोंहा पजिटिभबो जानो हागौ नेगेटिभबो जानो हागौ होमबा जोंहा जेसेबां इभेन इन्टिजार्स दङ जोङो बेनि कालेक्शन होननानै बुंदों माने जायखौ जोङो 2 जों डिभाइड खालामनो हायो बा जोंहा इभेन इन्टिजार्सआ मा +-2 +-4 +-6 +-8 बेबायदि जेसेबां इभेन इन्टिजार्स दङ बिनि कालेक्शननो होमबा बियो मोनसे मा सेट जागोन मानो होनबा बेवहाय मोनसे खोथा फिक्स जोंहा रोखा ओंखारदों वेल डिफाइन्ड ओंखारदों बे जाबाय इभेन इन्टिजार्स होनना बुंदों इभेन इन्टिजार्सफोरनि गेजेराव इभेन होमबा इभेन इन्टिजार्सफोरनि जोङो कालेक्शन्सखौ जों खिन्थानो हायो बियो आनकाउन्टेबल जानो हागौ नाथाय जों दिन्थिनो हायो बियो इभेन इन्टिजार्स होननानै बेनिखायनो बियो मोनसे वेल डिफाइन्ड बिदिब्ला बियो मा जागोन मोनसे सेट जागोन नाउ सी द कालेक्शन अफ बे थांखांबाय
जोङो नेक्स्ट कुइसनाव थांनि नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा दा कालेक्शन अफ कुवेश्चन्स इन दिस चैप्टार बे चैप्टाराव जोंहा जेसेबां कुवेश्चन्स दङ बिनि कालेक्शन बिदिब्ला बेबो मा मोनसे सेट अबभियासलि जोंहा बे चैप्टाराव जेसेबां कुवेश्चन्स दङ जों बेखौ मा खालामनो हायो मोजाङै जोङो दिन्थिनो हायो बेनिखायनो बेयो मोनसे मा जागोन सेट जागोन बिदिब्ला नाय ए कालेक्शन अफ मोस्ट डेन्जरास एनिमल्स अफ द वर्ल्डनि मादाव मोस्ट डेन्जरास एनिमल्स होनना बुंदों नोंथांमोना नोजोर खालाम मोस्ट डेन्जरास एनिमल्सआ सोरनिबा थाखाय जिबौआ जानो हागौ सोरनिबा थाखाय मैदेरा जानो हागौ सोरनिबा थाखाय सिंहआ जानो हागौ मोस्ट डेन्जरास एनिमल्स होननाया इकुवेल नङा बयनिबो थाखाय बयनिबो थाखाय एक्सेप्टेबल नङा एक्सेप्टेड नङा बिदिब्ला बियो मा नङा सेट नङा मानो सेट नङा वेल डिफाइन नङा डेन्जरास एनिमल्सआ जोंहा वेल डिफाइन नङा बबे डेन्जरास सोरनिबा थाखाय बे डेन्जरास जानो हागौ सोरनिबा थाखाय बे डेन्जरास जानो हागौ बा डेन्जरास होननाय खोथाया बेवहाय जोंहा फिक्स वेल डिफाइन नङा बेनिखायनो बेयो मोनसे मा नङा सेट नङा स' बिदिब्ला जों नेक्स्ट कुवेसनाव थांनि जोंहा नेक्स्ट कुवेसनाव दङ लेट ए इक्वल टु 1 2 3 4 5 6 insert the appropriate symbol belongs to or does not belongs to in the blank spaces होमबा आं दहायनो खिन्थाखाबाय नोंथांमोनखौ मोनसे सेटआव थानाय एलिमेन्टखौ जोङो जुदि मोनसे बेवहाय सरि जेनेबा 1 दङ सपोज एनि एलिमेन्ट 2 सपोज एनि एलिमेन्ट 3 एनि एलिमेन्ट बे 6आबो एनि एलिमेन्ट होमबा जों बेखौ माजों फोरमायनाय जायो नैबे सिम्बलजों जुदि गैयाब्ला जों माजों फोरमायनाय जायो नैबे सिम्बलजों होमबा बेवहाय नाय 5आ एआव दंना गैया जों नायनि 5आ एआव दङ निस्सय 5आ एनि एलिमेन्ट होमबा जों बेवहाय मा जागोन बिलंस टु जागोन बेवहाय नाय 8आ एआव दंना गैया 8आ नै 8आ बेवहाय 8आ एनि एलिमेन्ट नङा 8आव गैया 8आ गैया एआव ओंखायनो जों डास नट जागोन बेयावबो बेनो मा जागोन डास नट जागोन बेबो मा जागोन बिलंस टु जागोन बे जोंहा मा जागोन बिलंस टु जागोन बे डास नट बिलंस टु जागोन बे जाबाय नाम्बार 2 नि स' गाइस दिनै बेखिनियानो उननि भिडिअ नोंथांमोना 3 4 5 आरो 6नि मावफुंथायखौ नुनो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना स्टे ट्युन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ हिट खालामनानै ला स' गोजोननाय थाबाय आंजों लोगोसे दान्दिसे सम होनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोनखौ उननि भिडिअ लोगो मोनबावगोन बिदिब्ला गोजोन्थों खुलुमबाय